खुलुमबाय गिबि गिबियाव नोंथांमोन मिडियाखौ आङो बनसुनि जानानै गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय बावहरबाय। लोगोसे क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै समग्र बर' जाथिनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय जे दिनै नोंथांमोना गासिबो रायजो राजा समस्त बिटिसि ओनसोलल' नङा गासै आसाम आरो गासै अल इन्डियायावनो रायजो राजाफ्रा नुनो मोनदों जे दिनै आपार आसामाव मोनसे फ्लाद बानपानी दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफ्रा हालाय हाफाय जानानै दङ। बे हिसाबै बर'नि मोनसे मैखोम आफाद हिसाबै बर' माहारियारि फरायसा आफादा मोनसे नैबे साइनबर्डआव दङ जे मोनसे डनेसन थांनानै रायजो राजानिफ्राय जि हायो जि बुस्थु मोनो मा अकल फैसाल' नङा अनलि फैसाल' नङा जे मुवा बेसाद बायदिसिना गासैखौबो जोङो लानानै बै जायगायावहाय आपार आसामाव जायफोर सुबुंफ्रा जे भुगिनानै थानांदों बेवहाय जोङो सहाय होनो थाखाय बर' माहारि फरायसा आफादा माखासे डनेसन ड्राइभ प्रग्राम लादों। दिनै नैथि सान बे हिसाबै दिनै क'क्राझार जिल्लायाव जोङो बे हाबाफारिखौ लादों आरो क'क्राझार जिल्लानि दैदेनगिरि जानानै जोङो बेवहाय मैखोम बाहागो लादों आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो बेखौनो बुंनो सानदों जे दिनै सुबुङा सुबुंनि खामानियाव फैनांगौ मानबतानि खाथिराव दिनै दै बानाया जोंनियाव जाया आपार आसामाव जाया बा क'क्राझाराव जाया बा उदालगुरियाव जाया बे नङा जोंनियावबो जानो हागौ जोंनियाव जायोबा बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब होनो थाखाय आवगायबोगोन। बेखायनो सुबुङा सुबुंनि खामानियाव फैयो होननाय बादि जे सुबुंथिनि धोरोमखौ लाखिनायानो जोंनि मोनसे मावनां हाबा हिसाबै जोङो दिनै बे हाबाफारिखौ लादों आरो बिनि थाखाय जों थियारि आरो जेब्लाबो इयुनाव बर'आनो जा हारसायानो जा जेखियानो जा बेफोरबादि मोनसे नेचारेल केलामिटिसजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय बर' माहारि फरायसा आफादा जेब्लाबो रेडि बेखौ नोंथांमोननि गेजेरजों फोरमायहरबाय। रायजो राजाफ्रा दिनै क'क्राझार टाउनाव थानाय गलादार दखानदारफोरा जोबोद अनसायदों जोबोद मोजां मोनदों। बिथांमोना सुबुङा सुबुंथिनि जे धोरोम बेखौ नुनानै बिथांमोनाबो निस्सय बुजिदों जे बर' माहारि फरायसा आफादा फैबाय थानाय इयुनाव मोनसे गासैबो बे ओनसोलखौ लानानै बड'लेण्ड ओनसोलखौ लानानै मोनसे जौगाखां हाबा मावलांगोन आरो माखासे जोंनि थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय बेफोरबायदि जे सहाय बेखौ इयुनाव मावलांगोन बेखौ बिथांमोना मिजिंथिदों। बेखौनो जोंनि सिगाङावबो बुंथिनानै दखान गलादारफोरा जोंखौ साबायखर बावदों थेंकिउ होदों। जोङो दा बर्थमानाव दिनै खांनायनि नैबे खांनायथ' नङा डनेसन बिनायनि ड्राइभ प्रग्रामनि नैथि सानावहाय जोङो दा बर्थमानाव दखान गलायाव जोङो बिग्रोदों आरो गोनांथि जायोब्ला जोङो उनावबो जों माबा मोनसे इनिसियेटिभ लागोन। नाथाय एडभान्सलि दिनै नैबे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बेखौ फोरमायजोबनो हाया जे उनाव मा जायो। नाथाय नैबे बुस्थुखौ जोङो टाउनाव खांनानै लाग्रोदों दखान गलानिफ्राय बेजोंनो जोङो सन्तुष्ट' जानाय बादि जोङो हेफाजाब होनो थाखाय आखायाव लादों जा हायो जोंनि बनसु तरफनिफ्राय। जोंनि आखायाव जोङो बनसु हिसाबै जोङो सेन्ट्रेल कमिटिखौ नुनो मोनदों डिस्ट्रिक्ट कमिटिया जे जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि सिङाव थानाय बिभिन्न ओनसोलफ्रावहाय बिभिन्न डिस्ट्रिक्टआवहाय बे प्रग्रामखौ लानाय जादों आरो बेनिफ्राय जथेस्थ' रोखोमनि एमाउन्ट बा जाग्रा मुवा बा मुलि जि जोम जि एसे हायो हासिबब्लाबो माबा मोनसे मोनोब्ला जोङो बेखौ थाब खामानियाव होनाय बायदि बिथांमोना जोबोद आंखालजों भुगिनानै दं। नोंथांमोना मिडियानि मानसि नोंथांमोना मिथिखागौ जोङो बेखौ थाबैनो हैनो आखायाव लागोन। दे अबाव माबा